production. Welcome to my YouTube channel and welcome back my Goa trip episode 2. नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नायदो अननानै। हाजो सायावनो स्टेशन दं, हाजो सायावनो मानसिफोर ओंखारो फाग्लासो। बबेयावलै गामियालाय? हाजो न'आवबो दं। मोनलायबाय गासै 10ता जाबाय बियो न'निफ्राय फैफिननाय बायदिसो मोनलायबायला बेखौ नायनानै मानसिफोर दं बेयाव दुगैदों दा मा खालामदों स्टेसन दङ आरो मोनलायबाय मोनसे 11ता जाबाय बियो 11ता हाजो सिङाव थानानै माबायदि मोनदों नोंथां नै दै गोलैनाय वाटारफल बेहायनो बरिया दं वाटारफल मा जायो होनदोंलाय नों गवा सहैबा मम' प्लेट 2 फ्राइड राइस प्लेट 2 ओमफ्राय मामोनलाय मोनसेया फुसका ओमफ्राय मामोनलाय मोनसेया चावमिन सानखाजोब्बाय नामा मोनैनि सिगां गवायाव फैबाथाय नालेंखर बिफां नुखागोन आरो ना नायलाय गवाया नालेंखर बिफांनि थाखाय फेमास नालेंखर फिथाइनि थाखाय फेमास नायदो नालेंखर बिफां गासिबो लामा लामा नालेंखर बिफांल' नुगोन आरो ना गायनाय ना ओरैनो रज'नायथाय मिथियाबा औवा बिफां दहाय नुदोंमोन आं बै ससेयाव हाजो ओंखारख्लायबा नुदोंमोन आं मोनसे बोरैबा खान्दा खान्दासो जायो ससे ससेल' औवा बुरखाफोर बायदि स्टेसन माबालाय चेन्दार गवा लोगोफोर जों दा ट्रेनजों मादगाव स्टेसन मोनहैसिगोन आरोना आरो बासजों जों जे जायगायाव गेम जागोन बे जायगायाव थांनांसिगौलाय नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दे होमबा लोगोफोर नायबाय थागोन दासो मोनफैदों मादगाव स्टेसनाव
लीड मिल गए थे, सभी भी मिल गया। कैसा है? वाओ, कैसा लगा है यहाँ आके? रुक गया क्या? सारी सुनोई 7 betul 7 murid 8 नय बै खनायाव सिगाङाव बेबायदि खनायाव मोन्दोंमोन दाबो बिदिनो खनायाव मोन्दों मारा है कोई है साबाया उल्टा जुनसै गाइस सोंगासिनो नोंथांमोननि सिगाङाव बे एपिसोडखौ बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो गोदान एपिसोडनि थाखाय नोंथांमोना नेनानै थादो। लाभ इउ, जय हिन्द, जय बर' हारिनि।